नोङा मोजां नाय डाक्टारनाव लाङा मा लाङा आंखौ बिदि दोनबाय थानो नाङा देनां थैजानो उजुबा बिथांखौनो मोनफिननायनिसै आथिं लानानै होदों आरोना आङो सादोंनो बेस्रा आथिङाहाय नायदो बिराद खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबान बेलसिनाव थामखौ फिन खेबसे बादायबावबाय सबाय माजे फगमारनाय महर लाना सोनाफोर दामुगै बेनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबोर सिनायलांबानो जाबाय हानायमानि आं इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आरोना बेनिफ्राय नै जाखां लोंखां मोनानि ब्लगसो बियो सोनाफोर जाखां लोंखांना जोबजोब्बाय आरोना खामानिफ्रा स्रां जाजोब्बाय स' नायलांबाय थादो नोंथांमोननो आं मा देखायलांनो हायो शेयार खालामलांनांगौ बुहुद दङ आरोना सोनाफोर बेनिफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदान नायफ्लांदोंबा साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय ओरैनो नायनानै थांनो नाङा ओमफ्राय बेल आइकनखौबो दाबायनानै गालांदो फुरा नायनानैसो ओमफ्राय जाज खालामदो मोजां मोनाखैबा डिसलाइक मारिदो मोजांथार मोनदोंबा शेयार खालामदो लाइक कमेन्ट खालामनानै गालांदो आरोना सोनाफोर स' नायलांबाय थादो बिदिब्ला जाखां लोंखां ओमफ्राय नै सोनाफोर थाव गुदुं फुदुंदों आं मानि थाखाय बिथाङा बेस्रा दाखालिहाय सिक्किमाव थाबाथाय एसे गाहेदों जाहैदों बरफआव आरोना ओमफ्राय एसे नानानै होनो आङो एसे पुण्य मोनो खोमा सादों होनबाय थादों नालाय ओमफ्राय मलम थलमथ' जेबो गैया थाव गुदुंजोंनो एसे नानो आरोना थैनानै उजुबा जों बेखौनो मोनफिनो खोमा नामा गोदोसो उन्दुलांसिगोन नामा बेलाय देनां बुरिबा आंबो गाहे गुहि जाबा आंखौबो नानानै होयो खोमा एसे नाफ्लानानै होनोसै आङो आंबो नाफेरा रोंलायलाङा अबेयाव इयाव नामा ओइ ओंसो होनबावदों आं गिनानो रोंथारगोन दा नाब्रै नुब्रै होबाथाय दायसो जाथारसिगोन बायदि मोनलायलांबाय आं थाव गुदुंसो आरोना माबानि फिसाजोनि गगा मोननायाव गन्थं सुरुप खोनाया बेखौनो एसे फुदुंफिननानै बेजोंनो एसे आय'डेक्स दंमोन होनो आय'डेक्सखौबो दांबाथाय दानो उन्दैया सिखारबा आरो दांला दुंला माबागोन आलौगोन माब्रैथो थाबायो गाहे गुहे जालायनायलाय गथ' थांमाथांलाय दुसमनखौ होसोनांगौआ बिदि गाहेनानै थाबा बोरै जालायखो ओइ नाजानो मोननानै सिरिबावो ओमफ्राय गावहा ओरैनोबा जोंहा बिदि आथिं दांबाय थानो मखा मोना नङा होमबा गोसोजों गोसो खम मिनिखुमागासिनो दं बियो खम मोजां मोनो बे सान्थिनो गोसोआव ला गोसोआव देनां बुरैबा आंखौबो नाफिनना होनांगौ गाहे गुहे जाबाथाय सोर बिदि आथिं नानानै होनो मोनखो गावनि हासबेन्डखौ कमेन्टआव खिन्थाहरलाय लोगोफोर आरो सोर नाजानो मोन्दों आंनि बिदा फंबायफोर खिन्थाहरदोल' आंहा नै दिनै नानो मोन्दों बिदि आगोलावबो जाखांबाय बेना हान्थुआवनो बेखौबो नाखांबाय आङो ओमफ्राय नाबाय थायाखै नै दा थाव गोथांजों मोजां मोनथारगोनलै बिफा हो ओं मोजां मोनदों मोजां मोनदों बिरादलायबावसो जुथा गानबाय थानाय आथिंफ्रानो सिबाय नै नानानै होआबाबो जाया बिनि खामानिखौनो जानांगौ जायो आथिं गाहेनानै न'आव थाबा मा जानांगौ आंसो जोमावनानै खामायनानै जाहोनांगोन जानाय नङा एसे थिग फाहामना हरखाथारनोसै आङो बारा गोबाव नाजानाय नङा दा फिसाजोआ सिखारबाथाय नानो मोननाय नङा नंगौ बिदि नै बे जरावनो सिबाय एंगोलावनो आरोना एंगोलाव नायो बाबा इसान उन्दुनो ओंखाराखै जि जारलाखा मबाइल मोननानै दसेबाबो नायलायबावो आरोना आंहा लेंहरदों बिफाखौ फरिखायाव हेल्प मोननायनि बेहा आरो मबाइलजोंसो मजा लादों जारलायानो लाजाया ओंख्रियाबो दिनहैनि गोजांसोमोन थारुन अमा बेदर बेनो दंखाबावोमोन दहाय बिजावजालि फैनाया कफि एवदेरनानै बेखौनो जाबाय आरोना टमेट'आबो दंबावोमोन ओमफ्राय दाख्लै बायनानै नानो होननानै बोरैबा टाइमिङानो मिलाया आरोना आंबो गथ'खौ फोरोंबाय सासे उन्दुबाय बेखौ फुथ'गौमानि आंबो उन्दुलांबाय मालाबा बेबायदिनो नानायानो जाया सिबाय दाख्लैनिफ्रायनो होनखानायमोन न'आव फैबा नानानै होगोन होनखानायमोन उन्दुलांलायबाय ओइ मा उन्दुलांखो गथ'खौ बिदि आंखौ नाहोनानै उन्दुलांबाय थाना रायलाय आंजों साखि थाबाय दे सोनाफोर नोंसोरो आरोना आथिं नानानै होनायखौ देनां बुरिबा आंखौ नाफिनाबा मुस्किल जासिगोन बियो आथिंफोर गाहेबायबा आंबो मालाबा बुद्रुआबा आंखौ
इयाव ने इयाव नै बेनो बोरैबा जायो जानानै दङ बेना बल गेलेनायाव जादोंना सेंग्रायाव बल गेलेनानै खामनानै लानायसोनो हेट जाथो ओमफ्राय बिनो दाख्लै एसे गाहेना होसिनबावबाय थिगैनो दंथ' आथिया मोनसेयालाय मोनसेया दे भगवानफ्राबो आंखौ एसे आशीर्बाद हरो खोमा आरोना फिसाइ सिबिसुलि होननानै देनां माबाफ्राव जन्नतफ्राव जायगा मोनहैयो खोमा आंबो थैबायबायबा थैनानै उजुबा बिथांखौनो मोनफिनो खोमा ओंखायनो एसे एकदम हायदे जायाखै ओमफ्राय बेसे गोबाव नांगौ नाबावगोन साफ्रा हरफिनजागोनबो 12टासिम लानांगौ 12टासिम हायदे मलम मोजां मोननायबाथ' थाब खामानि होगौमोन आय'डेक्सजोंथ' आंहा सिं सानाय मा सानाय सागानाय मोनथारो आरोना गावनो लाबोनाय दङ केन्टिननिफ्राय आय'डेक्स ओमफ्राय दा नोङो मा होनो दांबाबो नै आखाइ सुनो मानो जागोन उन्दैया सिखारबा फटकरिया मालाबा उन्दै सिखारनायाव नानानै होगोन आं र' जाबायथ' आयौ एसे गोबाव नाबायथ' आङो बाब गराय नुबा सिं बायो नाजानो मोनबा मजा मोनो होननाय बायदिसो 12टासिम आदाय सोलायदों ओइ मानि आंजों नाजानो मोननानै गुफुर नुलायलायबाय आथिंखौ सागादों जाबायना हे प्रभु जागोन थैनानै जुवा मोनफिनदों बिथांखौनो नाजानो मोननानै बिदि गेब्लाब्लासो दंबावो फिसाजोआ उन्दुलांबाय बेहाथ' नायलाय दाबो 10ता जालायलायनोसै आरोना 10ता जानो बहाब 11ता जालायलायनोसै नै इदिसो ओमफ्राय नाग्रायाबो आरोना थाव गोथां माबा फुदुंनाय फिसाजोनि माबा गगा मोननायाव नागोन ना मिनिनानै थैगोनसो जारला गोसोआव थाथों बियो आखाइ सुनोसै आं एसे आरोना थाव गोथां दाम जाजोब्बाय नै एसे अननाय होबासो अननाय मोनो नालाय सनाफोर ओमफ्राय मालाबा बदल मोनफिननो हागौना ओंखायनो एसे नानानै होबाय आङो बानांगौ जेबो गैया अबावथो नाजाग्रा थुब्लावनाव होसिफा क'क्राझारावबो नाग्रा दङना थेरेपिस्ट थुब्लाव मा होनो इउटुबाव बेजों नाजाहैदो नोङो बुरजा सादोंबा आंजों खामानि जायाबा आरो आं नानायजों खामानि जालांबाथ' जालांनोसै थांजासिम एसे नानानै होबाय थानोसै आं दिनैसो नाजेनखादों 10 दिनसो कन्टिनिउ एसे नानानै होनोसै आरोना स' दिनै नाजानायखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय अननानै बिराद अनो आङो ओमफ्राय नुवाखै आथिं सिन्थायनो नाना होयो आङो आंखौ देनां अनाबाथाय गैला इयो चाटनि बाबा उन्दुनो गोसो गैला नोंखौ दा समफ्लेगोनसो आं मानसिखौनो ओमफ्राय बिहालाय आथिं नाजानानै गोदो उन्दुलांबायसो नामा ओइ नोंथां आपापा थाम्फै मुसुखोनोसै आं नै होफिनगोनसो आं अयथासार इसोरो 10ता 11ताबाबो उन्दुनो नागिरा आरोना हासबेन्डनि आथिं नानो मोननायाबो जोंनि थाखाय भाग्यनि खोथा आरोना सोनाफोर मानो होनबा जोंथ' ज' थाजानो मोनबाय थाया स' गोबावजों खनसे फैदों होननाय लोगो लोगो एकदम नाख्रुबना होथारबाय आरोना आङो न' टेनसन सोनाफोर फाला बदलसो बेफोरबायदिया सानाय सुनायालाय मा एखमबा नोंनाव एखमबा आंनाव आरोना ओंखायनो जेबो लाजिनांगौ गैया मुगैनांगौ गैया आंबो शेयार खालामबाय नोंथांमोनजोंहाय ओमफ्राय आं नोंथांमोननो माबा बुस्थु खिथानो आं दहाय बानलु देखायदोंमोन मोनसे सिगां ब्लग्सआव आसार बानायनानै बानायबाय आरोना नै जोंहा बैथ' मोनसेयाथ' मुलासो आरोना नैबे हरलिक्स बथलजों नैबेजों बानलुआ 40 नों लाङा होमबा नों थांजासिमाव जाहैगोन ना बेयो बेस्रा ओमफ्राय गावनो मस्लाखौ बानायबाय आरोना गोसाना आङो गिनानै दाङासै नानि गाब बारिबा साननानै दाबो दांनो गिबावबायसो आं नै बरिया फार्स्ट टाइम दे बानलु आसारा जोंना मुलाया खिन्थु सेकेन्ड टाइम ना थार्ड टाइमानो जाबाय ओमफ्राय नै जानानै नायनानै ओमफ्राय मादि मोनो नोंथांमोननो खिथानोसै आरोना आङो दानो जाथ'वा जाग्रोथोंसै एसे मुजिग्रोथोंसै आरोना गोजौआवसो थिखांनानै दोनलायलायबावबाय नै सिराव गाखोनानैसो देखायलायबावबाय आं नोंथांमोननो आसार होनबाथाय गावनो जा मोजां मोनो आरोना मोजां मोनो बयबो जेनेबा मालाबा बेदरफोर ओंख्रिबाबो बा दालि ओंख्रिफोरावबो आसार जाफानो मोजां मोनोना आरो बिथांमोनालाय थिनानै दोनजानाय बुस्थुखौसो लांजायो नङा होमबा न'निफ्राय जाला माला बुस्थुआलाय बहा लांजानो बेदर भाजा बेफोरथ' लांजाया नङा होमबा स'
आसारखौनो लांनो होननायखाय एबार आसारखौनो मोननै बानायनाय जाबाय थाइजौनि टाइम फैबा आं थाइजौखौ गाव सौफैयाबाबो आं जेने थेनेबा बानायनानै दोनसै आरोना स' शेयार खालामलांबाय थानो नोंथांमोनजों सबाइ बिमायाबो नैबे फिसासा देरबावदोंसो नै मोजाङै नाय नोङा मोजां नाय डाक्टारनाव लाङा मा लाङा आंखौ बिदि दोनबाय थानो नाङा नायदो ओमफ्राय आखायाव देखाय माबार नायदो बिराद हर गेजेर मानि जायो 11ता जानोसै सिरिनो नाफ्लानानै जाफैगासिनो दं बिथिं फिसालाया मिथिबादा आख्रमान खालामथारगोन आरोना अयथासार माब्रै एथ' थानो हाया बियो नायलाय नानायखौबो देखायबा अबजेक्सन गैया मानो होनबा होनलायलायो आरोना नोंनि नायग्राफ्राबो जाखायो दे जालायलायगोन ओरैबायदि गाज्रिखा जाथोंसै बेखौल'सो निसा लायो बेस्रा आरो फांफुं लाया मालायबादि नङा हैस जारलाहाय नुवा र' आं मालाबा नोंथांमोननो अरिजिनेल केमेरायाव देखायगोन नैबेहाय मेगनाव सबाइ बिमा फिसा फिसा दं आरोना आंनावहाय ओमफ्राय बियो एसे देरगासिनो दङ बायदि मोनदों आङो देनां बिहामजोफोर नागिरनाय टाइम जाबाथाय आंना बियो एकदम मेगनफोरखौनो खोबैसिगोनसो खोमा बेखौनो टेनसन जागासिनो आङो बाखि जेबो टेनसन जायाबाबो बाखि मोखांना अरजाला खिन्थु नैबे मेगना सनाफोर मा खालामनो सोरबाबो सबाइ बिमा दङ आंनावबो आब' होननानै खिन्थाहरदों जा अननो ओंखारो आरोना आङो ओमफ्राय सिख्लाफोरबा सिन्था खालामनाङा आंबा सबाइ बिमा जेवबाबो नै माथो सुखि संसार जागासिनो दङ सबाइ बिमायाथ' जाहोआ नङा होमबा बाट गाज्रि मोनो आयनायाव नायबाथाय गावखौनो गाव माथो खालामनो भगबानानो दाफाना हरफाला जोबखानाय बेफोर बुस्थुखौ गाज्रि मोननो लागा गैला आरोना आंथ' आगोलाव टेनसनानो लायामोन सिख्लायावसो बांसिन टेनसन लासिनामोन आङो ओमफ्राय हाबा जानानैसो बोरैबा एसे मोखांफोरखौ माने थाल लानो रोंदों आरोना जोंनि समाव एसे बांसिनानो जाम्बि जाम्बि गोजामोन नालाय मोखांनो सबाइ बिमा ना मा फात्ताखौनो मोनामोन आरोखि दासो एसे मालायफोरनि मोजां देलायनाय मानायखौ नुबा जे गावनि सबाइ बिमाखौबो थाल मोनो ओमफ्राय आंहा जेबो प्रब्लेम गैया बाट बे नैबे मेगननिखौल' एसे टेनसन जायो आरो आङो नुवा केमेरायाव बारा जारलासो भिडिअखौ मालाय मानो गोलाव खालामनानै सोरनोबा भिडिअआबो एसे बारा गोलाव जाबा नायनो बायोना बयबो स' दोनथ'नोसै आरोना जायफोरा बेखिनि भिडिअखौनो फोरमायलांबाय आंनो बेखिनि शेयार खालामनायखौनो स' गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो सोरनोबा थेंक इउ स' माच